मोजां आखु जायै लोङै लोंनानै बिदिनो थफ्लाफोरखौ बिदिनो गारनानै दोनफैनांगौ मोनसे जायगायाव दलदनो जाहाथे मोनसे जायगायावहाय थांनानै सावहैनो हायो फैद' औ स' बहुद नाजानायनि गेजेरजों नाकखाथि हिलावहाय जों मोनफैबायानो दसेल'सै लोगोफोर मोनफैथारबाय जों नाकखाथि हिलावहाय नै फैयै फैयै फैनानै एसे दावखोलांबानो मोनसिगोन औ फैनायाथ' फैदोंमोन जोङो गासै साबा फैदोंमोन नै साथामल' ट्रेनिं पास जाफैनाया दंबावो नै एसेल'सैलाय मोनहैथारसै वाव ओरैबायदि थिया बेखौ मानखोलांनांगौआ गोरलै खोथा नङा ओ खोरोम हाला हायोना अके Rage on that beat, going crazy. स' नोंथांमोन जोङो नैबे लामाजों फैयै फैनानै दा बहाय मोनफैबाय जुदि नोंथाङा ओरै गलांबाय नुदोंना बेल' ओरै गलांबाथाय लावबाय बहुद जायगा बिराद साबधानै फैनांगौ जायै लोङै बारा फैजाया मेन्टेलि आरो फिजिकेलि स्ट्रं जानांगौ नोंथाङा बहाय फैनोबा आं बेखौनो बुंगोन नैबे बिथाङा गिजाननि थाबथाबाय बहाय हाला नामा हायो हानाया ओइ लामाया बिराद फिसा ओरैजै थांबाथाय आरो गैला नै खर' गिदिङोलै ओरै थांनांगौ थ' ओइनानो नै बिजोंसो मोनदां लामाया बिजोंसो मोनदां फैयै फैनानै नाकखाथि हिलनि टप एकदम टपआव गोजौआवहाय बेबायदि मोनफैयो नै जा मोजां बार नाङोना ओरैबायदि मोजां बार नाङो फैनायावथ' बहुद खस्थ' मोनबोदों नाथाय फैयै फैनानै जेब्ला गोजौआव मोनफैयो अब्ला साक्सेस जानाय बायदि मोनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो नै बेवहाय जोंनि हारिनि आर'नाइ दं आर'नाइ नोंथांमोना नायनो हागोन नै